हाजो गाखोनो थांसै जोंहा फैदो थांग्राफ्रा ओरै फै सोर थाङो नै थांग्राफ्रा बोरो सासेलाय ओरै फै बिसोर थांफाजोबनो नागिरदों हाय नट हाजो गाखोनोसै जोंहा बावखुंग्रि हाजो सासे गाइखेर जागासिनो दं बेबो थांगोन फेमिलि थांसै जोंहा हाजो गाखोग्राफ्रा नै हाजो गाखोहैला जोबथारसै आर'नायानो जाबाय रायना बोरो नोंना गुरिया बोरो रेडि खालामलाय गुरिया नै सासे थांनो हागोन ना हाथाय लग्रायनायसो नै बियो थ'द' आरो मा सोबावखो जादो दे गारा लादो बायबा दाबो एकदम गोजान थाबायलांबावनांगौसो ओमफ्राय मासो जानोसै नाङा फैखांजोब्बाय नामा ओमफ्राय जोंहा दासो जोंहा ओरै माबायाव बेरायनानै फैसो दा ससेयावहाय थाबायनानै आं दिनै गोदान मेथाइ खोनासंनायाव खनफेरि जाय मेथाइखौ नोंथांमोना खोनाफेराखै खोनाफेराखै मेथाइखौ फैला नुदों दानाखौ बिथाङा होदों हनै आदामोनहा लोगोफोर सेमोननि बायदि बावखुंग्रि हाजोआव देग्लायबो गाखोहैलालाय नामा आदामोनहा गाखोहैयाबा माथो गोदान बोसोरनि दुखु दाहाफोरखौ ज्राब बावगारजोबनानै गोदान बोसोरनि गोदान मिजिङै
गोथार गोसोजों बै बावखुंग्रिनि हाजो थिखिनियाव गाखोनानै अख्रां दांहैनि लोगोफोर ज'नो फैदो आबौ फै बोसोरनि गिबि बैसागु बोथोर सफैलायबाय सेंग्राफोर सिख्लाफोर सफैलायबाय बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय बोथोरा मोनफैलायबाय बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय बोथोरा मोनफैलायबाय दुखु दाहाफोरखौ हामा हांसाफोरखौ जा बावगारनायनि समा फैबाय दुखु दाहाफोरखौ हामा हांसाफोरखौ जा बावगारनायनि समा फैबाय बोसोरनि गिबि बैसागु बोथोर सफैलायबाय सेंग्राफोर सिख्लाफोर सफैलायबाय बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय बोथोरा मोनफैलायबाय बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय बोथोरा मोनफैलायबाय औवा बिजौनि थिरिउ थिरिउ
सानैयाव आंनाव थाबथा फैयाबानो गैखाला बियो
होनदां गाखोयो ना मायो ओंखारनायाव जारला जायो हनै गोलैदों दा मानसिया खर' गिदिंलायखायो गोलैबाय सिजोबलायबाय खुदो आं फुबायसो गेजेरजोंबो थाबायलांजाया नै ना थाबायलांजाया खनाय अन्थायानो माबायदि जुयो आरो मानसिफोराबो माबायोना गेजेराव फैनायाव मेङा आथिङाव मावजोबलाय लांबाय लोंबायना नोङो नों दंखौ हमथाग्रा जा आंखौ हमथादो बेखौनो गाखोनो लुबैयो थान्दा गुसु जालांजागौ नामा बैयो औ जाला Ada. Gaखोना ओंखारनो औ सेन्देल गान जुथासो गानखानांगौ ओमफ्राय मोजां जाबाय एबार आइदे खाथिया आं सेन्देल गाननो हायासैना ha? Aku babak tu dibuka mana? Saya renggo zanse. जिरायनानै जानोसै जोंहाबो मनि गावनि बिनानावखौ लायगोन बायदि मानसि बोरायलायदों नोंनि बिनानावखौ नाङाब्रा गोजोन्थों गियान जारा गासिबो थिगैनो दंना गैया हाजो गाखोनानै माबायदि मोनखो सोरहाबा हान्थुआनो दोलादो नामा दोलायाखै आं हाबा जायाखै फैलायासो जादों आं गथायनो दंमोन आं हाबा जायाखै राजेन्दामोन फैलायासो जाबाय जेराव थाङो बेयावनो आंखौ फैलाया बुङो मेन्देलाया हाबा जाबाय दे मालाय हिनजावफोरखौ खाफालाव सिन्दुर नुबानो हाबा जाबाय होननानै सिनायो जोंखौ मायाव सिनायो माबासो जालांसिगोनसो नामा थान्दानो गारि ओरै थाबायफागासिनो
जाला मालाय मेंनानै फैसै माबायदि खांखुब्ला जाला गिदिरबाय आथिं नै सेन्देलखौनो लानांबायसो आखाइयाव मोनखासै आखाइ फारसे आदै थाबायनो हाया माखासे मानसिखौ लोगो खम मोनथारासै एसे जाखुरा थाबाय गारियाबो बैयावसो जोंना